फैसोनो खुलुमबाय उदालगुरि बक्सिं एसोसिएशन आरो बे उदालगुरि बक्सिं एसोसिएशना जोङो दुलाराय आसामनि जुनियर बक्सिं बादायलायनायखौ जों जुलाइ दाननि 22निफ्राय 28 अक्ट'आवहा जोंनि उदालगुरियावहा जोङो खुंनो थाखाय जोङो बेबायदि लानाय जाबाय आरो बे बादायलायनायावहा आसामनि जेसेबां बक्सिं एसोसिएशन बा इउनिटफोर दङ गासैबो बेयाव फैगोन होनना जों आसा खालामदों आरो जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जोंनि उदालगुरिनि थागिबि गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय जल' सिख्लाहालागै मोनसे दावगानायनि मोनसे राहा मोनगोन आरो बिदि खाबु मोनगोन बे गेलेनायनि बे बादायलायनायनि गेजेरजों जों बेखौ सानदों आरो बेबायदिनो जोङो बे बक्सिं खेलायावहा गासै गेलेग्राफोरनिफ्राय जोङो सोलोंनानै जोंनि उदालगुरिनि गेलेग्राफ्राबो मोनसे समावहा आसाम एबा भारत एबा दुलाराय हादोरनि गेजेरावहा बादायलायनायावहा बाहागो लानो हागोन होननानै जोंबो आसा खालामो दा बेनो मोनसे बादायलायनाय खुंनोब्ला गोबां जेंना हेंथा थायो दा बे जेंना हेंथाफोरा जाबाय गिबियावनो रांनि हेंथा फैयो मानसिफोर खामानि मावनायनि हेंथा फैयो बेफोर आंखालखौ जोङो नेवसिनानैब्लाबो बेफोर आंखालफोरखौ जोङो सौसि खावनानैब्लाबो जों मोनसे जानजि खाफ्रादों जोङो जि 12,03,000 जों जि बाजेट लाबाय बिनि गेजेरजोंनो जोङो बेयाव फैनाय गेलेग्राफोर गेलेनायखौ नायनो फैनाय आरो लोगोसे कच मेनेजार आरो जायफोर रेफ्रि दङ बिथांमोनखौ थानाय जानाय गासैखौबो जोङो मोजां खालामनो जोङो नाजागोन आरो जोङो मदद नागिरदों दुलाराय उदालगुरि जिल्लानि गासैनिफ्रायबो जों मदद नागिरदों मानोना बे जोंनि बक्सिं एसोसिएशना बेखौ खुंदोंब्लाबो जोङो उदालगुरि रायजोनि जानानै उदालगुरि जिल्लानि जानानैसो जों बेखौ खुंदों बेखायनो जोङो खावलायदों बे बादायलायनायाव बेखौ खुंनायाव बेखौ जाफुंसार होनायावहा गासै उदालगुरिनि रायजो राजाया जोंनो हेफाजाब खालामगोन मदद होगोन बुंनायाव हेफाजाब होनायाव गासै बेलायावहा खामानियावहा जों मदद नागिरदों जों मोनगोन होननानै जों फोथायदों आरो लोगोसे जोंनि जि थांखि बे थांखिफोरखौ जोङो लासै जाफुंहोनो जोङो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ बेखायनो दिनै जोङो नैबे बक्सिं सेन्टारावहा फैनानै जोङो दिनै जोंनि रादाब बुथुमगिरि जायफोर जोंनि सिगाङाव फैबाय नोंथांमोनखौ लानानै जोङो दिनै बे बाथ्राखौ जोङो रायजोनि गेजेरावहा जों हगारबाय आरो बेनि गेजेरजोंनो जोङो रायजोनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांमोनाबो रायजोफोरखौ बिनि गेजेरजोंनो जोंजों मदद लाहोनो थाखाय बाथ्रा हरगोन होननानै जोङो फोथायनानै आरोबाव खुलुमबावनानै आं फोजोबबाय